बे समाव FIFA वर्ल्ड कप मैच गेलेनायनि सायाव नोंथांमोननो मिथिहोनो लादों। मुलुगनि गेजेराव गोख्रोंसिन फुटबलार महरै मिथिसार जानाय क्रिस्टियानो रनाल्डोआ वर्ल्ड कपनि गिबि मैचआवनो गिबि गल जोसनदों। मैया गेलेनाय ग्रुपनि गिबि मैचआव पर्तुगालआ 3 गलनि फारागथियाव गाना हानजाखौ फेजेनदों। बे मैचआव गेलेनायनि सिगां हाफ टाइमआव मोन्नैबो हानजाया गल होलायनो हायाखैमोन, नाथाय नैथि हाफ टाइमनि गेलेनायाव मोन्नैबो हानजानि गेजेराव गोख्रों जुजिलायनाय आरो गल होनायखौ नुनो मोनो। पर्तुगालनि कैप्टेन क्रिस्टियानो रनाल्डोआ 65 मिनिटआव पेनाल्टिनि हेफाजाबजों गल होजेनो आरो हानजाया गलनि फारागथिजों आवगायनानै थायो। नाथाय उननि समाव आफ्रिका हादरनि गाना हानजाया गलखौ होफिननो हायोमोनब्लाबो जोबथायाव पर्तुगालआ गल होबावनायजों मेचखौ देरहायो। गुबुन फारसेथिं ब्राजिल हानजायाबो ग्रुपनि गिबि गेलेनाय मेचखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। गेलेगिरि रिचार्लिसननि गल होनाय आरो नेमारनि गोख्रों गेलेनायाव ब्राजिलआ 2 गलाव चार्बिया हानजाखौ फेजेननो हायो। बे मेचखौ देरहानानै ब्राजिलआ पइन्टनि फारिलाइयाव आवगायदों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।